बांद्राय जायोब्ला बोराबलायनाय जायोब्ला गेस जायो अन्थाइ जायो उदैयाव ओंखायनो रंजा खुसि थानांगौ अनलायोबा 28टा बेमारा गायो जेरै उदैयाव अन्थाइ जानाय गेस्ट्रिक जानाय उदै थुथु थुथु मोननाय लिभार डेमेज जानाय ओंखाम जानो हायै बेफोर खारजोबो आरोखि रंजायोब्ला अनलायोबा दा बेफोरखौ इउपिपिएलआव मोनगोन अनलायनानै जानांगौ दान होलायनांगौ गोरोबलायनांगौ आरोखि नै ओइ सनालि आबा हिनजावखौ ओंखाम ओंख्रि संनो गोरोंखौ लानांगौ आं बेखौ खावलायो हौवाफोरखौबो ना मा होनो ओंख्रि गोथाव गोथाव संग्राखौ लानांगौ जेन' गोथावखौनो जाब्रेनानै आखाइ आसि सोलाजोबफ्राङो आरोखि ना मा ओंखायनो हिनजावफ्राबो ओंख्रि संनो सोलोंनांगौ बुलियाम हो बुलियाम हो ट्रेकनाबो सनालि खोनादोंना सनालि नों संनाय अनला खारैया नों देनाय ना बाथोना ओइ सनालि खोनादोंना सनालि नोंनि एवनाय बासिखार बिबारा औवा हासुंनि नाफामा बेसे गोथावमोन जाबावगौ मोनबाय थायो मोनजाब्ला हामगौ सानो ओइ सनालि खोनादोंना सनालि नों संनाय अनला खारैया नों देनाय ना बाथोना माइक्र'फन ना बुलियामनि सोरसाय बुलियामनि औ नैबे Hello. Basico. Shabay daw kerana Maya menapili meluhap narsi omaya Shabay daw kerana Maya menapili meluhap narsi omaya Desi gothawmon sonang jadi benang noni आखाइजों संनाया गोथाव जाबाय थागोन नों संनायखौ गले गले अनबाय थागोन आं सना नोंखौ ओइ सनालि खोनादोंना सनालि नों संनाय अनला खारैया नों देनाय ना बाथोना खाथियावनो थाबाय था मा जाखो माबा थुब्र'दों जोबखासै र' खाथियावनो थाबाय था सानसे नोंनि ओंखाम संनाय मोनजायाब्ला खुगाया आंना खहाबथारा लाइ लाफा नारजि
नारजि अमा जेखि ओंख्रि सङा लाइ लाफा नारजि अमा जेखि ओंख्रि सङा रावबो नोंजों हाखाथारा जादु गोनां नोंनि फारनै आखाया रावबो नोंबादिथ' थाखानाय नङा ओइ सनालि खोनाबायना सनालि नों संनाय अनला खारैया नों देनाय ना बाथोना ओइ सनालि खोनादोंना सनालि नों संनाय अनला खारैया नों देनाय ना बाथोना एसेनोसै